नायाबा फनखौथ' बांद्राय रायलायबाय थानो हानाय नङा आङो जायखिया लकेसनखौ ट्रेक खालामखाबायना जेरावखि गैया माने मोनथिखागोन आङो जेबो टेनसन लानाङा मम नङा आंनि टेनसनखौ लायाखै आं आबा हो ओमफ्रायथ' नोंनि आफायाबो फनखौ हरबाय थायो माबा मोनसे बाहाना खालामनानै खिन्थाहरदो दे बाखि माबा मोनसे खबर मोननानै खिन्थाहरगोन दे आङो बिसोरखौ होसोबाय नालाय होसोबाय गासैबो माने बिसिनि खबरखौ लाजोबथारनांगोन ना जायगायाबो रखरा एकदम हाग्रा बारि बेफोरावसो लाबोबाय ओमफ्राय सोरजों लोगो हमनो नागिरदों बिसोरो नोंखौ मिथिया आबा सोरबा जारुनो ओमफ्राय हेल्प खालामगोन बुंदों बिराद गिदिर गिदिर कानेक्सन दंनो दे थाथ'दो आं बारा रायलायथ'नो हानाय नंला अके जागोन दे मम माबा मोनसे जाब्लानो खबर हरदे आंनो औ दे आबा टेक केयार मोजाङै था थेंक इउलै आयै नोंनिनो उन उन दंखायो आङो एसे बयथिंनो थांसैलां आद' माथो गोसोम पार्टिसोलाय दाख्लै नुनाया सफैबाय औ सफैबाय आङो नैबे आदानि मददावनो दिनै आं बेफोरबायदि हेल्प मोनगोन साननानै मोनफैबाय बे जायगायाव दे एकदम थिग जायगायावनो फैबाय बेथ' नों गियाखै आनजाद जायगायाव बेफोरबायदि आंनि गोसोनि बाथ्राखौनो बुंबाय नों आदा जि गिनो ओंखारगासिनो आंखौ माथो एसेबो गिनाय बायदिखौ नुवाखैलै नोंखौ गिनायालाय गिदों आदा एकदम गिगासिनो आङो दाबा आरो गोदान जायगा मा जागोन मा मागोन बोरै जाखोलै माबायदि गिनाय जाखो बेलाय माथो फेसफोरावलाय जाखाङालाय जेबो रियेक्टानो गैया माथो आं गिनानैनो एकदम गोजांस्रिजोब्बाय मोदोमफोरानो दा नोंसोरबा सोर सोर जाखो आदामोन आंथ' मिथिमोनलाना माबायदि असाइस गियोब्रा नोंलाय माथो जेबोखौनो गिनाय बायदिखौ नुवा जोंनि महरासो बारा गुन्दा बायदि नुवा नामा आदा नोंथ' आंखौ मदद होगोन होननानैसो लाबोदों न' ओमफ्राय हामाथोबा ओमफ्राय सोरथो बेलाय जारुवालाय मानिथो आथुर एसे थाब थाब आदा आंहाबो थांफिननांगौ नालाय हाब वेलकामा जि गिनो ओंखारबायहाय आङो बेफोरबायदि सिखाजों मानो खेला जुदि आंनाव नांफ्लांबायबा मा जागौमोन आङो मा गिनोसो ओंखारबाय आङो आदा आबौ जारुवालाय बहाथो आंखौ मदद खालामगोन बुंनाया लानानै थां बेखौ जारुवाबो फैगासिनो अ दे होमबालाय नेनोसै आङो ओमफ्राय आंखौ आरो बेफोरबायदि जेबोथ' खालामलाना दाउ मैनाखौ नागिरनानैसो फैदोंमोन बियो बे हिनजाव मानसियालाय मा ओमफ्रायलाय दाथ' साला ओमफ्राय एसे समायना हगारालै बेखौ ओरैनो जाम्बि ओमफ्राय जोंजों थगायनानै लाबोजाबायना बेनोथ' बिनिफ्राय थांफिननो हाबावगोन बायदि मोनदों बियो नाथाय नङा जोंनि जायगायाव जाय फैबाय माने फैबाय जोंलाय बेखौ हगार हरखालासो आरो जोंहालाय मा फैसाजोंसो मतलब नङा होमबा बेनोथ' ओमफ्राय नानि हजोंलाय नोंसिना न'आवलाय सोर सोरथो दङ ओरैनोथ' दंनायाथ' गोबाङानो दङ नाथाय जायजों आंहा जुलिनि रादाय जादों बेजों सोनादों ओमफ्रायहा नोंनियालाय नानि माने नोंनि आइ आफाया आइयाबो थैबाय आफायाबो थैबाय नाथाय हाबाब औ दाथ' आरो आङो बिसोरनावनो थायोमोन नाथाय हरखाबै बेफोरबायदि जाथाय जाबाय ओमफ्राय हा बिसोरनि न'खरा नानि माबायदिमोन जोबोद मोजां मादै आंखौ फिसाजो बायदिसो लाखियोमोन दे अब्लाथ' मोजाङानो जाबायमोन हजों न'आवल' जेन थेन खबर हरनो हाथारथोंसै आरोथ' बेबो आंखौ नागिरखागोन जानांगौ मादै आं मिन्थिखायोना आंनि मेहेरखौ हजोंबोथ' बेबो आरो न'खरनियाबोथ' गोबां दुखु मोनबाय जानांगौ ना दा बहा दं माब्रै दं मा खालामदों बेफोरखौ खोन्थाहरनोबो हायासै जाहैबाय बेनोथ' नाथाय मेहेर थाबैनो नोंनिसिम सहैगोन आङो र' बाराबा आंनो माबा मोनसे बेबस्था खालामनानै दोनलांसै दे नानि औ उफाय गैया दा जेन थेन हजों न'आव सहैथारनांगोन नोङो नों हारसिंबोथ' थांनो हानाय नङा बे पापि मानसिफ्रा नोंखौ होसोबाय थायो फनखौबोथ' हरनोनो हायासै मा जाबावगोन माबा मोनसे जासिगोन बियो नानि जागोन दे मादै नोंखौबो जानला मोनला बिदि हारसिं हगारजायाना बिसोरथ' आरो नोंखौ नुब्लानो होसोखायो र' जेबो सिन्था खालामनांला दे थांगोन हजों न'आव मादैया थारैनो मोजां मानसि आंखौ सिनायाब्लाबो एसेबां आंखौ थानोबो जायगा होबाय आरो आंखौ गोबां मदद होबाय नङाब्लाथ' आं मा जागौमोन दिनै जुदि बिसोर आंखौ होसोनानै मोनोमोनब्ला मादैया जुदि आंखौ मदद होआमोनब्ला बिहामजो माबा जामायसाबो दायो थांसैनो ओमफ्रायथ' थानो थिनबावदोंमोन आं दिनै सानसेखौ थालानो साहाखौल' फुदुंनानै लाबोदो दे औ जागोन आयै माथो जुदि बिहामजोआबो दाबो सफैदिया मिथिया फनबो हरदोंमोन नाङाखै माथो दे बिदिबालाय आबै दा लाबोगासिनो जोङो औ दे आबै ओमफ्राय बे बिस्कुटफोर जाग्रा एसे मेथाइफोर दंबा लाबोहाय औ मैया दासो लाबोनाय दंखायोना नोंनोबो खिन्थालाङाखै आयै मादैया अबाव खोन्थालाङाखैथ'हाय दे होमबालाय दे साहा
साहाखौ आं फुदुंनोसै दा आबैमोननो हैदो दे दे आयै ओमफ्रायथ' आबा जायख्लंनाबो एग्जामा जोबसिगोन ना न'आव फैथोंसै एग्जाम जोबबोला एबार औ आयै आफा थांनिफ्राय जोंहा खालि खालि जायो न' बेनोथ' आइ दे आबैमोननो साहा फुदुंहैनोसै आङो दाबो जायासै होनलायगोन बियो ओमफ्राय आं साहाफाखौ दाबो बावनो हायासै आयै आरो जोंहा हाथरखियाबो बिदि जाबावबायसो आंजों दसे समावनो एफा लोगो जाबायमोन बियो आं माब्लाबाबो सानाखैमोन बिदि जागोन होननानै औ आगै बैग्रि फिथाइनि सिरियासै न' नों बैग्रि फिथाइखौ जाथारदोंमोन न' र' माबा मोनसे जागोन बियो दाथ' आं न'आवबो लांदोंमोन जागोन दे आगै आं हानि र' आंबो थिंजाय एसे गन नागिरहैनि दे ओमफ्राय नों बेयावनो थाबाय थाथ' मिन्थिबाय औ नों आंखौ बेयावनो नेथ' ओमफ्राय हाग्रा गुदुना दा बन गोरान मोनोब्ला आं बनखौबो लाबोफानोसै नोंसिना नांगौ जायोना नांथ'ला दे आगै नों बेयावनो थाथ'ना हाग्रा गुदुआव बिदि थांफाया औ जागोन दे आं थाब फैगोन हो ओमफ्रायो फनखौबो खेबसे थुनायबावनोसै नामा आङो ना नोंनि सासे आदानाव फन हरदोंमोन औलै आगै बे मानसिनोनो हरबाय थादोंमोन आङो गैया फनानो जाया So kita stop phone horलायखो ब्रा हेलौ मानसि सोर आब' बेलाय रं नाम्बार ओइ सोर जाखोब्रा नोंलाय बारा डिस्टार्ब दा खालाम दे दोन ओइ सोर नंगौ नोंलाय सोर नंगौ बेलाय सोर आब' बेलाय डिस्टार्ब दा खालाम दे गथ'आ मेहेरसो आङो मेहेर सोरथो रं नाम्बार नांखोब्रा ओइ थांनाय हैनाय नंगौनो दोनलै रं नाम्बार मिन्थिबाय दारमासथिनि सोर गथ' जाखो बेलाय बाल रायलायबाय थायालां ओरैनो माथाया खावसे नस्थ'खा मिथिया सोर सोर फन हरलाबाय थायो गोदाव सोराव आब'नो ओइ खेबसे बुंनायखौ खोनायाखै नोङो सोर नोंबोखौ लांफैनांगौ जाखो आंलाय ओरैनोबा जायखौ गोसो दंमोन आं इसना माइनाव गोजौआवसो थांलायलांबाय मा डिस्टार्ब खालामबाय थादोंलै गथ' आंखौनो गोसोखांबाय थायो नोंसानो अमाया खोन्थादों रं नाम्बार होनदों आङो मिन्थिबाय रं नाम्बारसो बियो मिन्थिबाय रावबो आदा नङा आङो आरे भाई आं नङालै नों गथ'आनोथ' मानो हरबाय थादों आंनाव जानला माला फन हरलाबाय थायोलै बे गथ' मानसिजोंलाय मा रायलायबावनोब्रा ओरैनोसो थुलाबायदों बे गोदाव सोराव रायलायबाय थालां एसे नाम्बारफोरखौ मोजां नायना थुनांगौब्रा है ओमफ्रायथ' जुदि मामाथ' आंखौ थाथ'नोसो थिनदोंलै माने माबा मोनसे खबर मोनोब्लानो गाव खिन्थाहरगोन होनना बुंखादों आइ होप जोंनि प्लेना साक्सेसफुल जायो ओमफ्रायो बै मानसिखौ जे हमथारनांगौ ना लिडारखौसो नांगौ आंनो आंनि हाथरखिखौ बुथारग्राथ' नोंसोरथ' बास नमुना गोजाना बै लिडारखौ नांथारगौ आंनो माबा मोनसे जायोब्लाथ' आं दंखायोना जुरि मम नोंनि उनावनो दंखायो आङो माबा सना आयंसो दा आयंजों थानायखौनो गाबबाय गावहा जुरियानोथ' बहाथो थांमारखो बेलाय दहाय फन हरबाय लेट जाबोगोनसो होनबाय फैनायाव बहाथो थांखो बेलाय होमबालाय मोनथियालै मानोबा बिदि थानांगौ जाखो मा जायगायावथो थांदों बेलाय मा खामानियाव आरो एमि बुंबायना जेबो खिन्थालाङाखैथ' डाइरेक्टसो थांनायानो बियो उनावसो फन खालामनाय आंनाव नोंखौ हगार हरनाय नङा सानखादों बियो माबा मोनसे इम्परटेन्टफोर खामानि ओंखारदोंदां मोनथियालां दाथ' फनखौनो अफिस लाबोबायना ओमफ्राय दे फैगोन दे बियो जुरिया बिदि खामानि गैयाबा जानला मानला थांलाबायखाया आबा मैयाजोंसो थांदोंना बियो दहाय नुदोंमोन आङो सोंनो नागिरबाय थांगौबायमोन ओइ बेबायदि समावनो मानो बिदि ओंखारलांनांगौ जाखो बिसोरो मिथिया सोरां माबाफोर खामानि दंखाथारो बियो ओमफ्रायथ' मा खबरलै एमि
आंनालाय मा जानो आरो मोजाङाथ' जाखाथारा अब्लाबो बिदिनोसै गेजेरावनो दंसाबो आरो दाथ' नोंबो मिथिखायोआनो नोंजों माने रायलायनो समखौनो मोनाखैमोनलै आङो माथो जाखो सोरां दे माब्लाबा माब्लाबा रायलायबानो जाबाय नोंबो सम मोनोब्ला आंजोंबो जास्ट ओरैनो आरो माने दाथ'सो दंबावो दिनै नोंनि आदायाबो नागारनानै थांबाय दे जागोन दे ओमफ्राय कंग्रेचुलेसन्सलै दाख्लैनि थाखाय थेंक इउ सोरां दे बेबायदि नाजालांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय मोजां मोजां भिडिअफोर लाबोनो हाबानो जाबायलै मिथिबाय जागोन दे नाजानोसै खालामखानाय भिडिअफोरखौनो नुफिननो लाङोसै माथो सोरां दानिया जोंनिखौबो देलै गावबागावल' नाजाबानो जाबाय आरोना माथो होनबावनो आरो आंनाथ' नाथाय आंनि साननाय बायदियैसो बानायलांबाय थागोन आङो जाबाबो जायाबाबो रोंबाबो रोङाबाबो नङाबा बेफोरबायदिसो नाजानांगौब्रा दे जुरियाल' थाब फैथोंसै ने बोरै जाथारखोथाय इमि ओमफ्राय बे थैलायनो बिदि जाबाय थायोब्लाथ' गोथैसालिसो जालांसिगोन माथो औलै सोरां बेनोथ' नोंनि आदाया बेफोरबायदि जाबाय आरो लगे लगे नै दाहाथ' गिबि हामजाबो जोंखौ नागारनानै थांबाय हाबा मोनथायखौ लांसैलाय आङो ओरै हरदो नै दसे लाथ'बावनोसै आङो नों खामानिफोर दङबा मावहैदो नांथ'लालै इमि आंनो लांसै ओत्तेरी आबासना दे एसे खामानि दंना बारियाव थांसै हाबाब दसे लाथ'गौमोन ना आं सोरां नांथ'लालै इमि आंनो दंखायोना जेबो टेनसन लानाङा मा जाबायखो बेलाय उन्दैखौनो रावनोबो होनो नागिरला दाना मानसियानो गिहाबथारबायसोदां बाराबा दाख्लैनि जाथायफोरजों खायसेनि जिउआव दुखुआनो जोबनो रोङा खोमालै नुबायना बर'सा नोङो नों थांखांनायनि उनावबो जोंनि न'खराव जाथाय जानायानो जोबला मारबा दुखु नांसैलै आङो अबेयावथ' गथ' गाबबाय थादोंब्रा ओइ सोर जाखो बे गथ'आलाय गथ' मानसिबाथाय बालायलाङोलां मानोबा मोजां मोनलायलाङालां गथ'फोरबाथाय बेलेग खामानियाव फैबा बेलेगब्रा मा नायनायथ' गथ'फोरखौ बेफोरबायदि हारसिं हगारोरा ओइ गथ' नोंखौ बेयाव सोर हारसिं थांथिना दाना जाबायना जारलाया नोंखौ सोरथो बेबायदि हारसिं फैनो खोन्थाया बोरो नोंनि आइयालाय ओमफ्रायथ' नोंखौ लांफैनो ओमफ्राय दा गथ'आ आंखौसो डिस्टार्ब खालामबा दे ओमफ्राय नों आंखौ डिस्टार्ब खालाम मोननाय नङा दे गोग्लैनो ओइ जानला माला गोग्लैलाबायालै आङो दे ओमफ्राय बिदि फैनाङाथ' नङामोनब्लाथ' आं फैयामोनब्ला मा जागौमोन नोंलाय ओइ नोंनि बिब'आनोथ' मासे केयारलेस होनबा बिनानाव उन्दैखौ लाबोना बिदि जानला माला आगारदों बियो बोरोथो नोंब'आलाय होमबालाय मोजां हमथा दे ओइ गथ' आं हले बांद्राय गोजानसिन थांनो हायालै माने नोंखौ ससेल' दोनहैगोन आरोना आङो नोंनि थाखायथ' फैयाखैमोनलै आङो आंहासो लेट जालायलांसिगोन ना नैबे आदामोनहा बुंदों कि आंखौ माबा हेल्प खालामगोननो बेखायनो नै बेफोरबायदि जायगायाव लाबोबाय आंखौ ओमफ्राय नों मा सानदों बिसोर नोंखौ हेल्प खालामगोन माने आं बुजियासै आयो हाबाब ड्रेसबो लाबोलायथारबाय आंनो ओमफ्राय इमान देलाय होजोबबाय आंखौ माने साजिहोदो जेन' मायबा पार्टिफ्रावसो थांसिगोन आङो मा सोरनिबा हाबाफोराव नङा बिसोर नोंखौ फानहरसिगोनसो मा होनखो आंखौ फानहरनो साननानै लादो बेयाव जाय फैयो बेनिफ्राय बिनि थांफिननाया आरो गोब्राब मा बुंलाबायदों नोंलाय बेहाय जोंखौ जायखौ लाबोयोना फाननोसो लाबोयो मानसिखौ फाननो लाबोयो दाथ' आरो नोंखौबो अबेयावबा नङा अबेयावबा फाथायहरखासिगोन बिसोरो आंनि सोराङा मा जानांगौ होनबा आंनि हाबा मोनथाय आंनि आबासान आंखौ बेफोरबायदिसो खालामनो लाबोबाय मा जाबावनांगौ दानिया बेखायनोसो आंखौ इमान साजिनो होदो बिसोरो हा आंखौ इमान बेफोरबायदि साजिना थानो खोन्थादो
हामाथो बिसोरो आंखौ माबा हेल्प खालामगोन होननानैसो लाबोदोंमोनलाय बिसोरनि सायाव खेबसे नांदोंलाथाय आरो बारग'फिननो हाला अब्ला मा बिसोरो मानसि बेफारिसो आरो गोबां बायदि बायदि खामानि मावबावो बिसोरो सोरखौबाथ' आखाइ आथिं थोंसे दाननानै आरो बिदिनो थिग मागि होयो मेगन सिन्थायनो एख्लायो बिसोरो खाना लेंगा बिदि खालामनानै मागि होयो आरो दाब जायगायाव सहरफोराव मा होनखो बिहामजो हाथरखि नों एखौ सिन्था दाजा मिन्थिबाय नोंनि सारादुआव आं जेबो खमि दोनखिया गासैबो बेबस्था खालामजोबगोन आङो नोंखौ जोबथा बिदाय होनो जेन' नोंनि हाथुआया एकदम सान्थि मोनहैयो बै सोरखौनो आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै बिहामजो सना बानानो सम जाया मा जाया बेफोरबायदि थांबाय आबा मेहेरखौ नागारनानै मोजां जायासै बिहामजो मोजां जायासै ओमफ्राय आङो दायो नों थानानै सिरि मोजांसो मोनबाय खुसिनो नोंसो दायो आबा मेहेरनि लाइफआवनो गैला आरो फैनोबो हाला नोङो नोंसोरनि लाभ स्ट'रियाथ' गैला जोब्बाय आंनि फिसालानि जिउआव फैग्रामोन नोङो नोंनि जायगाया बेनो आंनि बिहामजो जानो फैग्रा नोङो जेरै नङा आङो आबा मेहेरखौ नों ओरैनो मोननो आंनि जिउसो बियो नानि एबार बैग्रिबो हानसै ओमफ्राय बनखौबो एसे मोनबोखाबायमोन आंनो नानि आया आखिया बहा थांखो आंथ' बेयावनो थाबाय थानो खिन्थादोंमोन दानो फैगोन बुंखादोंमोन आङो बे न'आवसो थांबाय बेलाय न'आबोथ' खाथियानो नानि आगै अखाफोर नानि आगै न'आव थांसै फैदो आया बहा थांमारखो बेलाय आयौ गिनायसो मोनबाय आङो बेफोरबायदि हारसिं गालांनानै मोजां खालामनोसै नामा आङो ओमफ्रायथ' नानियाथ' फैबायानो थायोमोन माथो मादैयाबोथ' जेबो नङा बुंदों नानिया मिन्थिखाजोबोनो नै अब्बा दस्राथिंसो ओंखारलांबाय बेलाय नानि अखाफोर नानि मादैजों बैग्रि जाहैनो नागिरदोंमोन ओमफ्राय दसे समखिनि माबा बन लायनो थांबाय बेयावनो आगैया गैला आं बिराद नागिरबाय ओमफ्राय मोनासै आं न'आव फैदों सानानै नायफैबाय न'आवबो गैया नानि दे गिनो नाङा दे जोंहा नानिया लामाखौथ' मिन्थिखाजोबोमोन नाथाय दालाय बहाथो थांखो बेलाय होमबा र' जेबो गिनो नाङा ओरैनोथ' बे बिदिनो थांबाय थाखायोमोन आंजोंबो बनखौनो थाङोना लामाखौ मिन्थिजोबो होमबाबो मादै आंजोंनो थांबाय आरो दा बहाथो थांखो बियो र' दसे नायनांगौ इथिंजायबो थागोन बियो दानो फैगोन बियो न'आव दिनैल' नङा बे बिदिनो खालामबाय थाखायो गथ'आ दुस्थ'बोना एसे आंजोंबो खुनबोजोंबा थांफायो आरो दसे नागिरबानो बहा ब्लड गोमायो सोरबा लोगोफोरजोंबो गेलेयो बियो र' नायनां दसे नङा जुदि गासै मानसिफोरा आगैखौ मोनबोला आंहा बेखौसो गिनाय मोनदों आदा दासो बेफोरखौ आं मा खोनादों औ मा खोनाखो नोंलाय माथोनो नोंसोरो मानसिफोरा बारा थिग नङानो आरोथ' माथो गुन्दाफोरसोनो नोंसोरो प्लिज आदा आंखौ हेगार आं गिनाय मोनसै बेफोरबायदिखौ आं जेबो खालामाखै नोंसोरखौ जेबो गिनाय मोनसोयो औ गिनानैनो आं दायो बबेयाव थागोन बबेयाव मागोन जाला जोबथारबाय आदा नों एसेबांथ' गिबायना ओं आदा माथो एसेबो गिनायखौ नुवालाय आंलाय आं जि गिगासिनो आदा आं माबोरै बुंनो दिनै एबारथ' गिखासिगोन नों र' नों एकदम थिगखौनो खोनादों जों दाखुफोरसोब्रा मा बुंदों नाथाय नोंथ' आंखौ गिखाथारगोन ना बेनिफ्रायथ' बोरै बारग'बावनो नोंलाय नुदों मा दं आंनाव नुदों सिलाय दङ आदा सिलाय अननानै आंखौ जेबो दा खालाम आदा आं मार गिसोनाय मोनबाय मुदलासारखौथ' बयबो नुबानो गियो बेलाय मानो एसेबो गियाखै उल्टा गेन्टि सुरु अब्ला आं गुन्दाफोरनि गेजेराव फासिजोब्बाय दा ओंखारगोन बोरै बेनिफ्राय जुरिया बबेथिं बबेथिंलै बे गथ'खौ न'सिम दोनलांना फैनोसै खोमालां दा आरो बहाबा थांफिनबावबालाय बिनि बिब'खौनो रायना फैगोन आं एसे मानो बिदि गथ' मानसिखौ हाग्रायाव हगारहरनांगौ बे नानि दे होमबा नोंसिनि न'सिम दोनलांसै नोंखौ औ नोंखौ दोनना फैनोसै ब्रा नोंनि नोम्ब'नि सा गोथाव फुदुंनायखौ नाङालै जायखिया नों न'आव सहैबानो जाबायना थ'दो होमबालाय दे माथो जानरा दसे दोनलांना फैमारसां अ सफैमारबाय होमबालाय नोंसिनाव दे लिंहरनाय नाय नानि बांद्राय सम गैला आंनाव मोनथिबाय थांनांसिगौ आंहाबो दे होमबालाय औ माबि मोनसे जायगायावसो फैदोंमोन ना एसे बेस्थ'लै सोलाबथ'नाय नङा आङो सरि आगै नों फैबाय हाब बहा थामोन नों नानि एसेबां नागिरबाय थादोंमोन आं नोंखौ बे माथोखौथ' खोनानो मोनदोंलै आङो जोंना आलासिसो फैदों सोर आलासि जाखो आगै
ओमफ्राय नों मानो बिदि थांनाय बेसेबा गिबाय थादोंमोन आङो सासे आदा आलासि फैदों आदा आलासि सोर जाखो बेलाय दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै जों थांथ'नोसै होमबा आरो लोगो मोनफिनसिगोनलाय गोदान एपिसडजों औथ' आरोलै ने बेबि ओं ओमफ्रायथ' नोंथांमोनाबो गोबाङानो बांसिन रिकुवेस्ट खालामहरगासिनो आरोना जे हाथरखि आरो मेहेरखौ लोगोसे लाबोफिन होननानै ना दे अब्ला लोगोफोर जोंखौ नुफिनसिगोनलाय आरोना जमायैनो ओमफ्राय सासे सनानि कमेन्टआ आयै ओरैबायदि किउट कमेन्ट आरोना मेहेर बायदि मोननायमोनब्ला दाउदै बायदि मोनगौमोन आरोना सना एसेबां अननाय आंबो मोननायमोनब्लाथ' बुंनांलायामोनलै दाउदै बायदि अनजानो मोननायमोनब्लाथ' सना वाव माथो होनबावनो आरोना जेखियानो जाया सनामोन थेंक इउ स' माच आरो बयनिसिमबो लाभ इउ ओमफ्राय मैया होनाय जायासै दे सरि होनो सानदोंमोन नाथाय जायखिजाया मैया लाबोनाय जायासै ओमफ्राय बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय आरोथ' डेलि भिडिअ लाबोनाय हिसाबै एखनबा रेस्टखौनो बांसिनानो मोनखाया आरोना लोगोफोर गासिबो सानसेयावनो बानायजोबनांगौ जायो नालाय बेखायनो एखनबा समाव हास्लाबलायलाङा आरो मबाइल नायबाय थायोब्ला बोरैबा मोनजोबो ना लोगोफोर फुरा सानसे मबाइल नायबाय थानांगौ जायो बेखायनो माब्लाबा समाव जोंनि भिडिअआ फैयाब्ला नोंथांमोना माबा मोनसे बेस्थ' जादों बा जायखिजाया माबा मोनसेनि थाखाय लाबोनो हायाखै साननानै लाबानो जाबाय दे नाथाय ओमफ्राय गाज्रिल' मोनना आरोना जोंबो मानसि नालाय दे अब्ला बयनिसिमबो गुड नाइट आं थांथ'नोसैलाय मेहेरा थांसै प्रमिसबो ओमफ्राय सोरनिबा सिमाङाव फैखाथारगोनलै आङो नाङा दे मेहेर मेगन सायो आङो मिथिबाय गोसा गोसानो मा होनखो